पलासिगुरि गामिनि दै जगायग्रा वाटार साप्लाइखौ दिनैसिमबो मोजाङै मावफुंजोबाखै। क'क्राझार जिल्ला फटबजरा महकुमानि सिङाव थानाय पलासिगुरि गामियाव दै जगायग्रा बिफाना 1984 मायथाइयावनो गायसनजानाय जादोंमोन। गायसनजेननायनिफ्राय 3 बोसोरसो गामिनि सुबुंफ्रा गोग्गो दै लोंनो मोनदोंमोनब्लाबो मोजाङै मावफुंजायाखिसै। बे गामिनि रायजोफ्रा फोरमायदों थांनाय 3 बोसोरनि उननिफ्रायनो दैनि जगायनाया बन्द जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोदानै फाहामफिननाय जायोमोनब्लाबो नाथाय दुखुनांथावदि पाइपलाइना लामा लामा जयेन्टनिफ्राय दै ओंखारो। बे खामानि मावनायनि आन्दोआव ठिकादार आरो मावख'नि बिबानगिरिफोरजों सिङाव सोमोन्दो थानो हागौ होनना अजद दैखांदों। बेखौ लानानै दिनै पलासिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो राहा लानो दाबि दैखांदों। वाटार साप्लाइ दङ, नोंसोरो दै मोनलोङाखै होननानै जों खोनानो मोन्दों। दा बे खोथाया बेसेबांसिम सैथोसिम बे खोथाखौ फोरमायनो हागोन ना? हागोन। नैबे पलासगुरि गामि बेवहाय ओरैनोब्लाबो जोङो 200 न'खरबो रायजो जायो। दिनैनिफ्राय 1983-84 मायथाइयावहाय बे पलासगुरि वाटार साप्लाइया दंखायोमोन। दा बिनि उनावहाय बोसोरथामसो जों एसे मोनलोंदोंमोन। बिनि उनावहाय गाज्रि जानानै थायै थानानै नै दिनैसिमावहाय नैबे 1.5 बोसोरसोनि सिगांहाय वाटार साप्लाइखौ गोदान मेरामति बानायदोंमोन। दा मेरामति बानायदों, दा हाबाय होनना बुंदों, नाथाय जोङो दै मोनलोङाखै। जायगा पाइपफ्रानो गावलाजोबनाय, लामायाव हाब्रु जानानै दं, जेरावहाय दैनि पइन्ट थांनांगौमोन बाव थाङाखै। दिनैसिम बेबादि अबस्थायाव दङ जों। दा बेखौनो सरकारनिसिम आङो बेखौनो बुंनो लुबैयो जे दानि सोलिफुबाय थानाय बिजेपि सरकारजों लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय इउपिपिएल सरकार बिथांमोननि बे मुरब्बि बिथां प्रमद बर'निसिम आङो गंग्लायै खावलायनाय जायो जाहाथे जों नैबे पलासगुरि गामिया दैनि बहुद आंखाल। बेनिखायनो थाबैनो चिफ सार प्रमद बर'निसिम आं खावलायो जाहाथे थाबैनो जोंनो बे दैखौ बेबस्था खालामनानै होयो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।